बेनिखायनो जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया। जोंहा राव हारिमु दं। राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं। बेनिखायनो जों नांनांगोन, जुजिनांगोन। जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार, जों जागोन देरहासार। As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन, we know that dialogue is the highest form of fighting or war. जों मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा। बुजा-बुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो। बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों। खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन। जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन। थांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय, बरायनाय, अनसायनाय, सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन, गोमोदोंमोन। थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना। नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो सम आरो खाबु होआखिसै। दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदियै बरायदों, अनसायदों, सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों, बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों। आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों। दा नोंथांमोन जोंनि बर' हारियाव बिराद मोजां दा फिउचाराव जानो थांगासिनो दं। नोंथांमोन जोंनि बर' हारियाव दा बिराद मोजां खौरां, नङा होमबा? नोंथांमोना जे मोनथिखाबाय जानो हागौ। दा नोंथांमोना अब्लाबो बे भिडिअखौ नायलांजोबाखि आं फंनैसो बाथ्रा बेसेन गोनां बुंनो थांनो नागिरदों। दा नोंथांमोननि सिगाङाव एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि जे बिथां आफादगिरि देरनाब्ला बिथाङाहाय जे मैया जानानै थांनाय जे हियारिं गुवाहाटी सेसन कर्टनि बे हियारिं, बे बेल हियारिंआवहाय बिथाङा जे 29 बोसोर जे स्पेशल अपारेशन इउनिटनि जे केसनिफ्राय जा बिथाङा उदां जाबाय। दा बिराद गोजोननाय मोनदों आं नोंथांमोन, दा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि बयबो आं दा गोजोननायखौ नुदों आरोखि। ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बयबो गोजोननायखौ फोरमायदों। बिराद गोजोननाय फोरमायदों जे बुंस'नो हाया आरोखि। दा बे खौरांखौ खोनानानै जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो बिराद गोजोननाय मोनदों। मा फोरमायबावनो, बुंस'हायै गोजोननाय मोनदों आरो। दा बेफोरखौ आं ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। बिराद गोजोननाय मोनदों जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा। दा नोंथांमोन मानगोनां एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि सार बिथांनि केसा दा मोनसेल'सै। नोंथांमोन गुवाहाटी सुप्रिम कर्टनि दा क्रिमिनेल एपिल बे मोनसे केसल'सै आरोखि दंसै। बे क्रिमिनेल एपिल केसाहाय बारा जेबो नङा नोंथांमोन, थाबैनो बियो बे केसनिफ्राय उदां जागोन। दा नोंथांमोन गासै 11 बिथांमोना दिनै उदां जाबाय। रन्जन दैमारि आरो मिथिंगा दैमारिजों लोगोसे माखासे आलफानि केडार आरोखि, बिथांमोना गासै 11। दा बिथांमोना उदां जाबाय बे गुवाहाटी सेसन कर्टनिफ्राय, जे जेबो दाय गैया बिथांमोना।
बे जाथाया बिराद पजिटिभ, बिराद मोजां खौरां, दे बिराद मोजां सान, बिराद मोजां गाहाम सान फिउचाराव दे बर' हारियाव दे जानो थांगासिनो दङ। दे रन्जन दैमारि सार, डियार नाब्ला सारा दे उदां जाबाय। जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजाफ्राथ' बिराद गोजोननाय फोरमायखादों, लाख'हायै सुख'हायै गोजोननाय फोरमायदों। दा आं नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों। दा माखासे बिथांमोनाहाय, साफा सानै बिथांमोना बिसोरो नेगेटिभ कमेन्ट होबावदों आरोखि आरोबाव जे रन्जन दैमारि सारनि, जे बिथांमोना बुंदों जे पलिटिक्सनि खोथाजों रुजुनानै आरोबाव बिथांखौ बुंबावदों जे इलेक्सन खाथिखाय बखानसेखौ मिथिखानानै दा रेहाय होबाय। दा बेफोरबायदि खोथा खोनानानै दुखु मोनो आरोखि। दा बेफोरबायदि खोथा बुंनो नाङा आरोखि जोंनि बर' हारिनि माखासे रायजो राजाफ्रा, जे बिथाङा बेसेबा गोबाव जे जेल जाखांनानै, जे जेलनि आलासि जानानै जे थांनाय मैयासो जे रेहाय मोनबाय, बे केसनिफ्राय उदां जाबाय बिथाङा, जेबो दाय गैया होननानै। दा बर' हारिया बिराद गोजोननायसो फोरमायनांगौ आरोखि बेवहाय। दा बेफोरबायदि खोथा दे राजनितिया जे इलेक्सन खाथि फैगौ, दा बेफोरबायदि खोथा बेफोरबायदि जों रुजुनानै बुंनो नाङा आरोखि नोंथांमोना। दा आं मोनसे खोथा खावलायबावनो सानदों नोंथांमोननि सिगाङावहाय, दे रन्जन दैमारि सारा जोंनि बिटिआरआवहाय दा गोदान सिफ जायोब्ला बिराद मोजां गाहाम मोनगोन आरोखि आङो। जोंनि बिटिआरनि गोदान CM बा जानो हायोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन आरोखि।